हेलो एभ्रिवान नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर थ' दायो आङो दंफैयो निमाती घाटआव निमाती घाटआ नोंथांमोना मिथियाबा खोन्थाना होनि आङो एसे आंबो मिथिया मोजाङै बेयो बुरलुंबुथुर दैमा नोंथांमोना नुदों जानांगौ नै जाय बुरलुंबुथुर दैमाखौ बे बुरलुंबुथुर दैमायाव माने फेरि दङ बे फेरि गाखोनानै ओरैजाय माने जिहेतु जोंनि बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन आइलेन्ड माजुलियाव थांनो हायो थ' बेनिखायनो जोबोद मुंदांखा आरो बे जायगानि नामा निमाती घाट होननानै ओमफ्राय नोंथांमोना नैबे नुदों आंनि उनाव बेयो पिकनिक प्लेस बे खाथियावनो पिकनिक जानो हायो दा गोबां मानसिफोर पिकनिक जागासिनो दङ जायगाया जोबोद मोजां फैनानै जेरैबायदि मोजां नांदों बेखायनो आं माने बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो खुनु प्लानिं गैया जानला मानला ओरैनो खालि गोसोआव फैबाय बानायबाय भिडिअखौ माने जिहेतु मोनसे नेरसोन हिसाबै थाथोंसै फार्स्ट टाइम फैदों लाइफआव आंबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ गोबां मानसिफोर बेवहाय पिकनिक जाफैदों हनै ओमफ्राय नै बेनो जाबाय बुरलुंबुथुरा ओमफ्राय बैयो फेरिया थांनो ओंखारबाय दायो गारिफोरखौ माबायदि लादों नुबाय गारि बाइक मानसि ओमफ्राय नै बिजाय दखानफोर दङ जायगाया हले जोबोद मोजां बेवहाय नेक्स्ट बोसोरफ्राव पिकनिक जानो फैनांगोन एसे दिन्थिना होनि आं बैखौ र' गंसेया थांबाय ओमफ्राय नै बे गंसेया आरो बेयाव नांफिनसिगोनलाय आरोना स्टेन्डआव गारि स्टेन्डआव गारि स्टेन्ड नंला फेरि स्टेन्ड जासिगोन आरो बियो बै गंसेया थांबाय गंसेया बेयाव थालायसिगोनलाय बेयाव पेसेन्जार थिखां लांसिगोनलाय आरो नै गंसेया बाय दे बाय थांदो नोंसोरनो नेक्स्ट टाइमाव गाखोगोन जोंबो र' दिनै टाइम गैयैखाय गाखोथ'ला गाखोनो लुबैथारदोंमोन आङो मोजांथारलै जायगाया बिराद मोजां ओरैजाय गंसे दासो फैदों bom lo hali बेफोरलाय थ' लोगोफोर जोबोद बेरायबाय बेरायनानै एसे मेंनाय नांबाय थ' बेखायनो बेयाव जिरायबाय ओमफ्राय बार खोलो फैनानै जोबोद गोजोननाय नांदों आङो नोंथांमोनाव मालाबाफोर फैनो गोसोआव फैबानो जाबाय खालि मोनसेल' गोसोआव एसे बोरैबा नांबाय फेरि गाखोनो लुबैदोंमोन बिरादनो जितु माने समा थोआ गावनिनो दाय आंनानो समा थोआ नेक्स्ट टाइम आं बेयाव फैनानै फेरि गाखोगोन आरो नोंथांमोननो बै माजुलिखौबो दिन्थिनो नाजागोन आङो बे आंनि गोसोआव साननाय दंखायो बेखायनो दिनैनो बुंथिखाबाय थ' नोंथांमोना आंनि चेनेलाव एसे जुरित' थाबाय था नोंथांमोना भिडिअफोरखौ नुगोन आरो आङो मोजां भिडिअ लाबाय थानो नाजाबाय थागोन थ' बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना नायनानै मा मोनदों माबायदि मोनखो रावानो जाबावला आंना माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो थ' बेखिनियानो लोगोफोर बाय